खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ दिनै 5 जुन बुहुमनां आबहावा सान वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे बोसोरफ्रोमबो बुहुमनां आबहावा सानखौ फालिबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो बुहुमनां आबहावा सानखौ फालिनो रायजोनि दाब दाब जायगायाव साखाफारा जादों। थांनाय 3 जुनाव 2025 मायथाइनि IPL नि फाइनाल गेमआ जानानै थांबाय। थांनाय मैया बेंगालुरुआव RCB देरहानायनि मोनसे फोरबो हाबाफारि लादोंमोन। बे फोरबोनि हाबाफारिनि समाव मोनसे जाथायाव सासे गथ'जों लोगोसे सा 11 सुबुंफोरा जिउ गोमादों होनना मिथिनो मोन्दों आरो सा 54 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। बिटिआरनि EM अरुप कुमार देआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लानानै राजखान्थिनि बाथ्रा बुंनायनि सायाव दुखु मोननाय फोरमायथिदों। क'क्राझार जिल्ला रामफरबिल ओनसोलनि लाइमोनफोरा बिटिआरनि EM अरुप कुमार देनि हेंथायै मुसुखा सावनानै खुद्रिसारनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। आसामनि मुंदांखा भारत रत्न बान्था मोनगिरि डक्टर भुपेन हाजरिका बिथांनि 100थि जोनोम सान खुंनो थाखाय रायजो सोरखारा लाहार फाहार खालामनायखौ खौरां मोननाय जादों आरो बिनि गिबि मेलखौ थांनाय मैया खुंफुंदों। संसदारि बिफाननि मन्थ्रि किरेन रिजिजुआ मोनसे गोनां बाथ्रा फोसावदों। फैगौ 21 जुलाइनिफ्राय 12 आगस्तसिम संसदआव दैज्लां बोथोरनि जथुम्माया जागायसिगोन होनना मिथिनो मोन्दों। मसलपुर जिल्ला BSUनि नेहाथारि दिपेन दैमारिया पस्क' आयेननि केस नं 28/U/S/4/14 पस्क' एक्टनि आवथायाव गोग्लैनानै थांनाय 2 जुनाव सिमला पुलिस थानायाव हमजानानै नलबारि जोबथेसालिनि आलासि जाहैनांबाय होनना खौरां मोननाय जादों। मोनसे गिदिर हाबाफारि महरै बिटिआरआव गोजोन आरो खौसेथिखौ मान होनो थाखाय बड'लेण्ड चेम काप जोलुर बादायलायनाय हाबाफारि खुंफुंनो थांगासिनो दङ। बिटिआरनि सिङाव थानाय गोसो गुदुं जोलुर क्लाबफोरा 10 जुन 2025 नि सिगां अनलाइन रेबथुमनांगोन। बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा थांनाय मैया गरेस्वर गुदि बर' साहित्य सभा मावख'आव मुंख्लं सुजित नार्जारिनि गोसोखां अडिट'रियामखौ बेखेवनानै होबाय। CM प्रमद बर' बिथाङा थांनाय मैया गरेस्वर गुदि बर' साहित्य सभा मावख'आव मुंख्लं सुजित नार्जारिनि गोसोखां अडिट'रियामखौ बेखेवनानै होयो। बे अडिट'रियामाव ओनसोलारि लाइमोनफोरनि थाखाय गावसोरनि रोंग'थिखौ दिन्थिनो आरो जौगाहोनो थाखाय मोनसे जिउनां थावनि महरै खामानि मावगोन लोगोसे ओनसोलाव सुबुं समाजनि बाहागो लानाय आरो खौसेथिखौ बांहोगोन होननानै फोरमायथिदों CM प्रमद बर' बिथाङा। बरपेटानि मासदिया पुलिस आउटपस्टनि IC लकमान आली आहमेदखौ सासपेन्ड खालामबाय होनना खौरां मोननाय जादों। IC लकमान आली आहमेदआ मोनसे सिखाव खावनाय जाथायखौ नायबिजिरनायाव बेले-बेजे खालामदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। इउनिसेक्स सेलुन एन्ड स्पा मिरुफोरनि अनगायैबो धाबा आरो हटेलफोराव देहायारि फालांगि खालामनाय जाथाया सोलियोब्ला चिरां जिल्ला एबसु हिसाबै गोख्रोङै सिग्रोमनाय जागोन होनना चिरां जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि डक्टर रेडिअ' नार्जारिया फोरमायथिदों। इउनिसेक्स सेलुन एन्ड स्पा मिरुफोराव गाज्रि खामानि मावनायनि थाखाय बन्द खालामनो सोरखारनिसिम मेम'रेन्डाम होनाय जाबाय होनना मिथिनो मोन्दों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो इउनिसेक्स सेलुन एन्ड स्पा मिरुफोराव देहायारि फालांगि खालामनाय जाथायफोरा फिन सोलिबावोब्ला चिरां जिल्ला एबसुआ गोख्रोङै राहा लागोन होनना फोरमायथिदों। चिरां जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि डक्टर रेडिअ' नार्जारि बिथाङा गसाइगावआव बाइकनि जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा जादों। गसाइगाव महकुमानि सापतकाटानि उदांपारा गामियाव बाइक जाब्रबथायाव सासे लाइमोननि जिउ खहा जादों होनना खौरां मोननाय जादों। AS 16M 8820 नाम्बारनि बाइक सालायनायाव
समाव सेंग्राया कन्ट्रल खोमानानै गंसे कारेन्ट कटेजआव सौग्रावदोंमोन आरो जायगायावनो जिउ गोमायो होनना मिथिनो मोन्दों। सेंग्राखौ गसाइगाव अक्सिगुरि गामिनि रशनी शेखनि फिसाज्ला शहीदुल इस्लाम 32 बोसोर बैसोनि होनना सिनायथि होदों। साबकाटा पुलिसआ जाथाय जायगायाव सहैनानै लाइमोननि गोथै सहखौ बोखांनो हायो आरो गसाइगाव सिभिल देहा फाहामसालियाव दैथायहरो। बाक्सा जिल्लानि दिरिं दैमानि गोख्रों दाहाराव गंसे डाम्पारा बोहैलांदों। दिरिं दैमायाव AS28AC0199 नाम्बारनि गंसे डाम्पाराव अन्थाइ ल'ड खालामबाय थानाय समाव हरखाबै दैमानि दै बांबोनायनि जाउनाव डाम्पारा गोजावलाङो होनना मिथिनो मोन्दों। सालायगिरि आरो बिथांनि हेफाजाबगिरि सानैबो गावसोरनि जिउखौ रैखा खालामनो हादों। बावैसो सानफोराव रोजा अखा हानायनि जाउनाव दैमाफोरा दैनि थाखोआ बांदों आरो दैनि बोहैनाया बांदों। 2 घन्टा नाजानायनि उनावबो डाम्पारखौ रैखा खालामनो हायाखै होनना मिथिनो मोन्दों। मानास हायुङारि पार्क आरो टाइगार रिजार्भआव बोथोरनि थासारिखौ नायनानै दावबायारिफोरनि थाखाय गासैबो सोरबिथिं दावबायनाय हाबाफारिफोरा उननि फोसावथायसिम बन्द थागोन होनना मिथिनो मोन्दों। दावबायारिफोरनि थाखाय मैदेर साफारि आरो नाव जावनाया 9 जुननिफ्राय आरो जिप साफारि आरो मैदेरनो आदार होनाया 20 जुननिफ्राय बन्द थागोन होनना मिथिनो मोन्दों। गसाइगाव महकुमानि सिमुलटापु पुलिस आउटपस्ट सिंनि गलादांगिनि बुरसारा दैसानि दैयाव गोजावनानै थानाय थासारियाव सासे सुबुंनि गोथै सहखौ बोखांनो हादों होनना खौरां मोननाय जादों। गोथै सहखौ दावागुरि गामिनि गजेन्द्र रायनि 35 बोसोर बैसोनि होनना सिनायथि होदों। धेमाजि जिल्ला रामधनदिखारि गामि पन्चायतनि सिङाव थानाय 1 नं बिष्णुपुर गामिनि 3 गथ'नि बिमा बिस्वजित बर'नि आंगो बिसि जयन्ती बर' 38 बोसोर बैसोनिया थांनाय 30 मे 2025 खालारखालिनिफ्रायनो गोमानानै दङ होनना खौरां मोननाय जादों। नखरनि आंगो फिसाया फोरमायनाय बायदिब्ला जयन्ती बर'आ आलासि जानो होनना थांनाय 30 मे खालारखालि थामहिनबा सुक्रुबारखालि डेकापामाव फैदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, आलासि जानो फैनायानो दिनैसिम न'फारसे फैफिनाखै होननानै फोरमायथिदों फिसाय बिस्वजित बर'। बिथाङा मख'नो गोनांदि उन्दै गथ'खौबो बिसि जयन्ती बर'आ लोगोआव लानानै फैफादों होनना फोरमायबावदों। बिस्वजित बर'आ गावनि आंगो बिसि जयन्ती बर'खौ जेरावखि थाया मानो न'सिम थाबैनो फैफिननो खावलायहरदों। बिस्वजित बर'आ गावनि आंगो बिसि जयन्ती बर'खौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला जानबुं अनजिमा 8011243215 जानबुं अनजिमायाव खौरां दैथायहरनो खावलायहरदों। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।